गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनानै लाबाय। आं सानो नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ जेरै अनसायनायनि गेजेरजोंहाय मोजांथार कमेन्ट खालामहरबाय, सोरबा सापर्ट हरबाय आरो सोरबाफोर बे गोरोन्थि आरो बेबायदि होनाय मोजां मोनदों गोबां गावबागाव जे ओपिनियनखौ हरनायनि थाखाय। आंबो दिनैबो आङो मोनसे नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। जोंनि जे मोननै सिगांनि जिसिबांनाखि बिएसि सुक्तियानो जा जिसि खामानि मावबानो जा जोंनि बड'लेण्ड एरियायावहाय जोंनि माखासे लेदारफोरा गुबुन हारिनो गुबुन जाथिनो एसटि होनानै जोंहा बर' हारिया मा बेसेबां लस जाखो आरो सोरनि सरकारावहाय बांसिन एसटि होनाय जादों आरो जोङो गुबुन हारिनो माबानिफ्राय एसटि होनायनिफ्राय जोंहा बेसेबां मुलाम्फा जादों बेनि सायाव जोङो सावरायगोन रायजो राजाफोर। माखासे भिडिअ क्लिप लाबोनानै नोंथांमोनजोंहाय सावरायनो थाखाय आङो थामथिम जाबाय। बेबायदिनो गोबां मानसिफोरखौ आङो दिनैहाय खावलायहरनाय, जुदि गाज्रि कमेन्ट बुंजाथावै बुंथारै थावै बेबायदि कमेन्ट खालामग्रा मानसिफ्रा उइदाउट स्किप खालामनानै नोंथांमोनहा ओंखारनानै थांखा भिडिअनिफ्राय आङो खावलायहरनाय। दिनै बेबायदि गाज्रि कमेन्ट खालामहरनायनिफ्राय जेन जोङो गोजानाव थानो हायो। दिनैहाय जोङो खोनासंनि फै भिडिअ मोननैसो क्लिपखौहाय। गिनांगौ दं बेखौ मानो होखावलायनांगौ बेखौ मानो होबथानांगौ दं देलाय बिजिनिनो रायजो राजा जानानै सिन्था खालामबाय। 6 जन गस्ते एसटि जानायाव बिजिनिया एसटि बिजाब जानायाव सोरहाबा माबा आपत्ति खालामनांगौ दं बेखौ जाम्बानि खोथासो जागोन बेखौ जुदि होबथायोब्ला जुग जों मोनाखै रिजार्भ 6 जन गस्ते एसटि जानाय लोगो लोगो बिजिनिया रिजार्भ जाबाय बेथ' रंजानायनिसो बाथ्रा। होमबा बे खोथाखौ दिनै एबसुआ बेसेबां भुल भाबै रायजो राजाखौ दिनै बुजायदों देलायनाय रायजोफोर बे खोथाखौ एसे नोंसोर रायजो राजाफोर दिनैहाय खोनाबाय चन्दन ब्रह्मनि जे बाथ्राखौहाय 6 जन गस्तिनो जोङो एसटि होनायावहाय मानो एबसुआ मानो बिखा आलौनांगौ जाखो, मानो खर' सानांगौ जाखो बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनाबाय। बेयो सिगांनि बोसोरनि सिगांनि भिडिअ क्लिप। रायजो राजाफोर दिनैहाय नबसरनियानो एसटि सार्टिफिकेट होनाया सोर? चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी, हाग्रामा महिलारि मोनहानो दिनैहाय जे एसटि सार्टिफिकेट होनानै जोंनि जे क'क्राझार लकसभा जे सासेल' नायल' जाल' जोंहा एमपि दङमोन बे जायगानिफ्रायहाय माबोरैहाय जोङो गोजानाव थानो गोनां जानाया 10 बोसोर। दिनै हाग्रामा सरकारा सानदोंमोन जोंखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्रा जोंजों थाखागोन आरो जोंनियावनो जोंनि 12 जन एमएलए दंखायोखाय जोङो देरहाखागोन। माखासे इउपिपिएलनि भरासो दानलांगोन, माखासे कंग्रेसनि भरासो दानलांगोन बेबायदि साननायजों लोगोसे हाग्रामा सरकारा दिनैहाय माखासे सरनियाफोरनो बै समावहाय गावसिनि केबिनेटनि गेजेरजों एसटिखौ होदोंमोन रायजो राजाफोर। बेबो दिनै हाग्रामा महिलारिनि समावबो दिनै माखासे जोंनि बर' हारिनि माखासे मोननांगौ मोनथायनिफ्राय गोजान जानांनाया आरो बिनि सिगां 7 जनसो दे माबायाव नबसरनियानि जे एकमहनस जे बर' पार्टिया देरहानानै दङमोन। जुदि जोंनि बे माबाखौ होआमोनब्ला एसटिखौ सरनियाफोरनो जुदि एसटिखौ होआमोनब्ला जोङो गावनि जे मोननांगौ मोनथायनिफ्रायहाय जोङो गोजानाव जानांगौ गैयामोन। रायजो राजाफोर गोबां लस खालामबोबाय हाग्रामा महिलारियाबो। दिनै हाग्रामा महिलारिखौ बुंनायखाय गोबां मानसिफ्रा दिनै प्रमद बर'नि खि मोनजादों नामा होननानै बुङो। दिनै खि मोनजायाखै रायजो राजाफोर। दिनैहाय सोर भुल मावबोखो बेखौसो बुंनो थाखाय थांगासिनो दङ। बै समावहाय प्रमद बर'आबो 6 जन गस्तिनो एसटि होनायावहाय अबजेक्सन खालामदोंमोन, माना खालामदोंमोन, बादा होदोंमोन आरो बेबायदिनो जोंबो अबजेक्सन खालामनाय जादोंमोन आरो जोंनि एसटिखौसो दिनैहाय फोजोबस्रांनानै जेनेरेलाव लांनो नागिरबावदोंमोन। जोंबो बेबायदिनो बास थाङै दिनै माबायावहाय गुवाहाटिफ्रावहाय जोङो अबजेक्सन खालामहैनो गोनां जादोंमोन। जोंबो ओंखारदों प्रमद बर'मोनजोंहाय, जोंबो दिनै बिथांमोनजों समान ओंखारबोनाय। दिनैहाय जोङो पिसिडिआर जोनोम होबोनाय, इउपिपिएल जोनोम होबोनाय जोंबो स्टार्टिंनिफ्रायनो दङमोन। जोङो दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ मोजां मोनैनि जुनैहाय जोङो माबानिफ्राय
इउपिपिनिफ्राय ओंखारनाय दिनैहाय जे अबजेक्सन खालामग्रा दिनैहाय प्रमद बर'आनो दिनै बिथांमोनहा सिङावहाय नै साननैसो सिगां जे माखासे जे 5 लाखसो मानसिफोरनो गरिया मरिया बिसोरनो बेबायदिनो श्रीय बेबायदि माखासे 4-5 जातिनो बिथांमोनहा दिनैहाय बांलादेशी बिसोरा प्रुफ मोनखाबायमोन एनआरसियावनो बिसोरा गुदि गैया बिजौ गैया बेबायदि जानानै दङमोन रिजेक्ट जालांखाबायमोन दिनै माखासे आसामनि मानसिफोरा गावसिनि भट बेंक हिसाबै दिनैहाय असमिया हिसाबै सोनानै लाबावबाय रायजो राजाफोर जोङो बेखौ आङो साननैसो सिगांबो बेबायदि बाथ्राखौ बुंदों दिनै गोरबोआव गाबखांनाय फैयो बेखौ सरकाराव थानाय हिसाबैहाय बिजेपि सरकारजोंनो थानाय हिसाबैहाय बिसोरखौ दोनथ'दो गेजेरावनो दोनथ'दो उनाव सानलायबावसिगोन बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै प्रमद बर'मोनहा बुंनो हायोमोन लरेन्स मोनहा बुंनो हायोमोन गबिन्द मोनहा बुंनो हायोमोन आरो दिनैहाय सासे स्पिकारलाय माबानि आसामनि बिस्वजित दैमारि मोनहा बेखौहाय बुंनो हायोमोन सिगां बिथाङा दिनै 6 जनगोष्ठीनो माखासे एसटि होनो नागिरनायनि थाखाय बिथाङा बिपिएफ नागारनानै बिजेपिआव थांदोंमोन बिथाङा इउपिपिएलआवथ' फैनो हाया मानो होनना इउपिपिएलनि माखासे फिला खमजुरिखौ नुहुरनाय आरो बिथाङा बे आरो जुदि इउपिपिएलआव फैबा प्रमद बर'नि आन्दाराव थानांगोन बे स्टाडिखौ खालामनानै सालाक मानसि नालाय बिस्वजित दैमारि मोनहा बिजेपि सरकारखौ जरदार मोननायखाय बिजेपि सरकारजों थाहैनाया दिनै बिथांमोना पावार फांसनाव दङ हिसाबै सासे आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै आयेना बिथांनियावनो दङ हिसाबै बिथाङा दिनै बेबायदिखौ पास खालामनाङामोन बेयाव दहाय बिथांनिबो दिनै सागान दङ प्रमद बर'निबो सागान दङ गुबुन बे बांलादेशीफोरखौ माबायाव सोनानै लानाया दिनै एनआरसियावनो बिथांमोना खिलिं मिलिं जानानै दङमोन ओरैबो थाङा दिनैहाय बेखौ सोर मावबोखो दिनैनि सरकाराबो गोबांथार लस खालामनायखौ मोनबाय आरो बिनि सिगां जे दाख्लिनि केबिनेटआव बेबायदि खालामबाय आरो बै मोनसे सिगांनि केबिनेटआव मा खालामनानै लालायखो माखासे गरखा मानसिफोरखौहाय एसटिआव सोनाय लास्ट मुमेन्टआवहाय जोङो बर'आ माबायदि जागोन रायजो राजाफोर जोंनि बर'आवथ' गोबां गोरों गोरा दं हिसाबै केन्डिडेट गोबांथार ओंखारगोन बिसोरनि अबर' माखासे गुबुन जातिया गुबुन हारिनि मानसिफ्रा खौसे जानानै बिसोरो 30%ब्लाबो गथा 30%नि भट थांगोन आरो जोंनियावहाय बेबायदिनो 70% जोंनि बर'आवहाय दङब्लाबो मा जागोन साब्रै साबा केन्डिडेट ओंखारबाय गासिबो गावनि जाति बंसफ्राथ' नंब्लाबो नङाब्लाबो जाति हिसाबै भटखौथ' होखागोन बेबायदिनो गावफ्रुलांजोबनायनि उनावहाय लास्टआवहाय जोंनि 40-60% जोंनि बिटिसिआवबो थाहैगोन रायजो राजाफोर जुदि बेबायदिनो एसटि होबाय थायोब्ला जोङो दिनै नुहुरबाय 10 बोसोर हाग्रामा सरकारा जे लस खालामनानै दोनबोबाय जे एमपि नब सरनिया जातिफोरनो एसटि होनानै आरोबाव बिथांमोना सावथाल जनगोष्ठीफोरनो 6 जनगोष्ठीफोरनो माबा होनायनि गावसिनि भट बेंक हिसाबै माखासे एग्रिमेन्ट खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा दिनैहाय एसटि होनो थिरांथा लादोंमोन आरो दिनै एसटि होनायाव बादा होग्रा लामायाव ओंखारग्रा प्रमद बर'आनो दिनै एसटि आरो माखासे जाथारै खामानिखौ मावबाय थानायखौ जोङो नुयो रायजो राजाफोर आङो दिनै प्रमद बर'निबो जानानै दिनै बाथ्राखौ बुङाखै आरो आङो दिनै हाग्रामा महिलारिनिबो जानानै दिनै आं बाथ्राखौ बुङाखै रायजो राजाफोर जोंनि बर' हारिया बबे लामाजों थांगासिनो दङ आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनैहाय गावनि लाब लालसानि थाखाय दिनै मा खालामबोगासिनो दङ आङो बे बाथ्राखौसो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदों जेन' बिथांमोनहाबो बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै खोनाहैनानै मिथिहैनानै जेन' सांग्रांथि जायो गोबां मानसिफ्रा मिथिहैया जानो हागौ नायदो जोङो सानसे साननै इउटुबारफोरनि गेजेरजों बिना गयारि रनजित बसुमतारी प्रमद बर' बिथांमोनखौ सोंखारिनायजों लोगोसे दा जोंनि नामाबो गासै सोर सोंखारियो सोरखौ सोंखारियो गासैबो नामा लिस्टआ बिथांमोनाव दंजोबो बिथांमोनहा दिनै नांहैगोन दिनै जोङो बिथांमोनजों नाङैब्लाबो सम जोङो बिपिएफनि मानसिजोंनो होन इउपिपिएलनि मानसिजोंनो होन जोङो सावरायलायो जोङो दिनैहाय गेजेरनि मानसि हिसाबै जोंबो इन्डिभिजुवेल हिसाबै इन्डिपेन्डेन्सि हिसाबै जोङो समाजनि खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफोर जेन' माखासे
जे आरो जुदि जनगोष्ठी गुबुन जनगोष्ठीफोरनो दिनै एसटि मर्यादा होबावोब्ला जोंनि गासै गोबां मुंख्लं जानानै दिनै जोङो बिटिसि मोनबोनाय बिटिआर मोनबोनाय बेफोर गासैबो जोंनि मा जाहैगोन बर' हारिया जे मोनजानांगौनिफ्राय जोङो गोजान जानांगोन रायजो राजाफोर आङो बेखौसो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आङो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दिनैहाय नायदो रायजो राजाफोर नोंथांमोनहा बिजित आरो कमेन्ट खालामहर जोंनि बर' हारिया बेसेबां अलखराव दङ। दिनैहाय खौसेथि जानो नागिरब्लाबो बिथांमोनहा दिनैहाय हाग्रामा सरकारखौहाय दिनैहाय हाग्रामामोनखौ दिनै बुजाय दंबावो नोंथांमोनहा दिनै खौसे जानाङा उनावहाय आं नोंथांमोनजोंनो लोगोसे दं होननानै दिनै माखासे स्टेटनि बिजेपिनि माखासे मानसिफोरा आं दिनै नाम लाला बयबो मिथिखागौ बुंनाय समझदारी के लिए इशारा काफी होननानै मोनसे हिन्दीयावहाय बाथ्रा भाव दङ बुजिनो गोरोंफोरनि थाखाय मोनसे फावानो थोजासे होननानै बुंदों। बेनिखायनो आङो बे बाथ्रा बुंनायाव नोंथांमोनहा बुजिबाय जानांगौ गोबां बेबायदिनो दङ रायजो राजाफोर जोंनि माखासे हाग्रामानि पार्टियाव थानाय माखासे मानसिफोरखौहाय नोंसोरो बोसोरथामल' नेथ'दो गैखाला दिनै नोंथांमोनहानो पावाराव फैफिनखागोन होननानै बेबायदि बुंदों। नाथाय जोङो दा खौसे जायोब्ला गुबुन हारिया बेजार प्रेसार गोग्लैफैगोन खमसे खम जोंनि जे आसाम स्टेटआवहाय जोंनि बिटिआरखौ नागारनानै खमसे खम 26टा 29टासो एमएलए इलेक्शना जोंनि एसटि आरो बर'फोर हेफाजाब होब्लासो एमएलए देरहानो हायो। बेखौ गिनायजों लोगोसे माखासे बिजेपिनि मानसिया दिनै बर' हारिखौ खौसेथि जाजानो बायो। बेबायदिनो नोङो साननैसो दिनैहाय सत्य रन्जन बरा दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनथाम मोनब्रै बेबायदिनो धोरोम बिभाजन खालामनानै जोंखौहाय गावस्रा होनो नागिरनायखौहाय आङो एसे सिगांबो लाबोबाय रायजो राजाफोर भिडिअखौहाय। बिनिखायनो जों रायजो राजायानो गासैबो दिनै सांग्रां जानानै माखासे नोंनि खाथि रिलेटिभ थानाय लिडारफोरखौ एसे एनै बुंदो अब्लानो बिथांमोनहा दिनै सिरि मोननायजों लोगोसे गोबां इउटुबारफोर बुंनायजों लोगोसे गोबां ससियेल मिडियायाव बुंनायजों लोगोसे दिनैहाय बिथांमोनहा रिपेन्टेन्स गोसो सोलायनायजोंहाय खौसेथि जानो नागिरदोंमोन। दिनैहाय माखासे लब लालसा देखायलायनानै दिनै लाबोनो हायाखै। दिनै जोङो बेखौ मिथिनो हायो। दिनै जोङो बेखौनो स्टाडि खालामनानै नाय जोङो खौसेथि जानाया मोजां। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। जै बर' हारिनि जै।